दा मैया दाख्लै सुस्मिता बसुमतारिया नै दाख्लै 10 जुन खालि थैबाय बियो बुथारजादों दा गुबुन मोनसे दा बेबायदि जाथाया दिनै संकस टु सदिया आरो ओरैनो सराइदेउनिफ्राय जागायनानै धुबुरी जिल्लासिम खालि बर'फोरनि सायाव जाबाय थादों दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा लाइमोनफोरखौ जोबोद सांग्रां जाजोबनायखौ लुबैदों बेयाव खालि हिनजावसाफ्राल' सांग्रां जानांगौ बेबायदि नङा गोबां बर' सेंग्रा लाइमोनफ्राबो हौवासाफ्राबो बेयाव सांग्रां जानांगौनि गोनांथि दं मानो होननानै बुङोब्ला बर'नि अनगायै गुबुन हारिखौ जोङो रावखौबो फोथायनो हाया मानोना बर' हारिनि हिनजाव मानसिफ्रा सिख्लाफ्रा गुबुन हारिजों हाबा जाखांनायनि उनाव दिनैसिम मालाबाबो सुख सान्थि रायजो जानो मोनफेराखै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों बेखायनो समाजाव गोबां बड'फा मिशन फर सास्टेनेबल साइन्सखौ लानानै जों हाबाफारिफोर लाबोनाय जादों आरो जाय गामि जाय ओनसोल जाय दिथागिरिफ्रा जोंनि एबसुआ मिशन लानानै खामानि मावबोनाय जि बड'फा मिशन फर सास्टेनेबल साइन्सखौ लानानै जों बेयाव गुवारै सावरायनाय जायो जिहेतु बेखायनो बै बिमा बिफाफ्रा दिथागिरिफ्रा फरायसाफ्रा लाइमोनफ्रा जाय बिथांमोना बाहागो लायो जे बिथांमोना बयबो दिनै इजिमनि फारसे जोबोद सांग्रां माहारिपातनि फारसे जोबोद सांग्रां दा बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिपातखौ बिथा खालामनानै जोङो गोबां खामानि मावबाय 2023 मायथाइयाव जोङो माहारिपातखौ बिथा खालामनानै जोङो पर्बत जरानिफ्राय जागायनानै जोङो नै 5/9सिम बरसलासिम जोङो बाइक रेलिबो खालामबाय बैफोर गेदेरथा मिशन आरो भिजनफोरखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों दा मैया दाख्लै सुस्मिता बसुमतारिया नै दाख्लै 10 जुन खालि थैबाय बियो बुथारजादों दा गुबुन मोनसे दा बेबायदि जाथाया दिनै संकस टु सदिया आरो ओरैनो सराइदेउनिफ्राय जागायनानै धुबुरी जिल्लासिम खालि बर'फोरनि सायाव जाबाय थादों दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा लाइमोनफोरखौ जोबोद सांग्रां जाजोबनायखौ लुबैदों बेयाव खालि हिनजावसाफ्राल' सांग्रां जानांगौ बेबायदि नङा गोबां बर' सेंग्रा लाइमोनफ्राबो हौवासाफ्राबो बेयाव सांग्रां जानांगौनि गोनांथि दं मानो होननानै बुङोब्ला बर'नि अनगायै गुबुन हारिखौ जोङो रावखौबो फोथायनो हाया मानोना बर' हारिनि हिनजाव मानसिफ्रा सिख्लाफ्रा गुबुन हारिजों हाबा जाखांनायनि उनाव दिनैसिम मालाबाबो सुख सान्थि रायजो जानो मोनफेराखै बेबायदिनो दिनैनिफ्राय 4-5 बोसोरनि सिगाङावबो गणेशगुरियाव सासे असमिया हारिनि सासे गुसामिना दासना देखा बेखौ आं बावबाय नाथाय बै बिथांमोनाबो बै न'खरसे बै सासे सुबुङा बर' हिनजावखौ हाबा जानायनि उनाव बोसोरथाम बोसोरब्रैनि उनाव गावनि हिनजावनि गोदोनाखौ थबस्र' दानस'नानै बियो खर'खौ लानानै आंनि बुंनाया जुदि गोरोन्थि जायाब्ला बे गणेशगुरिनि पुलिस थानायाव बिथाङा सारेन्डार जाफैदों आरो बेबायदिनो गोबां जाथाय जादों जोंनि सनितपुर जिल्लायाव दिनैनिफ्राय 2 बोसोर सिगाङाव मनालिसा बर' होननाय सासे हिनजावसाखौबो तेजपुराव बुथारनाय जादों दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय लाइमोनफोरसिम दिनै बेखौनो गले गले बुंगोन जे जोङो गुबुननि गोदै रावाव जों मालाबाबो जोङो गोजावनाङा गुबुना मोजां नोंनो सिमां होनायफोरखौ जों मालाबाबो एक्सेप्ट खालामनाङा दा बेखायनो दुलाराय बर' फरायसाफोरा आथिखालनि लाइमोनफोरखौ जों इजिम फारसे जोबोद सांग्रां जाजानायखौ लुबैयो जों जातिथाबाद सानस्रिखौ जोङो आवगायनानै जुदि लानानै थांनो हायाब्ला जोङो गुबुन हारिनि जि आथिखालनि थासारियाव जायखौ बर' हारिनि सुबुंफोरा दिनै फेस जानांबाय थादों जों बिनिफ्रायबो उदां जानो हाया बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै लाइमोनफोरखौ दिनै खावलायगोन बे हिनजावसायानो जा हौवासायानो जा जे बेनो फैबाय थानाय समाव जोङो बर' माहारिपातखौ लानानै जेरावखि थाया नोङो गुवाहाटियाव फराय केलकातायाव फराय दिल्लीयाव फराय मुम्बाइआव फराय आमेरिकायाव थांनानै नोंथाङा फराया मानो खिन्थु जोंनि इजिमखौ लानानै जोङो थाङोब्लानो बै गुबुननि फाव फान्दायनिफ्राय जोङो रैखाथि गोनां जागोन दा बेखायनो दिनैनि थासारियाव बे सुस्मिता बसुमतारी मनालिसा बर' आरो गोबां जाथाय जानायनिफ्रायनो जों मोनसे लेसन लानांगोन जाहाथे फैबाय थानाय समाव उन जोलैनि जोंनि गथ'फ्रा जाहाथे आरोबाव जोङो बिथांमोननि जोङो लाभ जेहादल' नङा बेयाव लाभ गुबुननि जि मिसल लानानै खामानि मावनायाव जाहाथे जों बेयाव बारस'नानै जों थैया गोनां जायोब्ला नांगौबा लाइमोनफ्रा आलादा रायजो सोरजिनांगौनि थाखाय बर' हारिखौ मोनसे गोजौ मोनसे थाखोआव लाबोनांगौनि थाखाय सेक्रिफाइस खालामनांगौनि थाखाय बिथांमोना जाहाथे जोंनि बर' हारिखौ गायसननायाव जाहाथे बयबो मदद होगोन बेबायदि सोरनिबा लाभाव गोलैनानै सोरनिबा मोजां मोननायाव गोलैनानै सोरनिबा नोङो बायदिसिना गुबुन थासारियाव गोलैनानै जाहाथे गावनि जिउखौ फेलें खालामनानै लाया।